खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। अरुणाचलाव आसामनि सानै लाइमोनफोरखौ बुथारनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। अरुणाचल प्रदेशआव गुबुन गुबुन जाथायफ्राव आसामनि सानै मिसिं लाइमोनखौ हिंसायारि बुथारनायनि उनाव आसाम अरुणाचल प्रदेश सीमायाव दुंहाव थासारिया बांलांगासिनो दङ। बे बुथारनाय जाथायखौ लानानै गोबां मिसिं आफादफोर टाक मिसिं परिन केबां मिसिं मिमाक केबां आरो टाक मिसिं माइम केबांआ लामायाव जयै ओंखारनानै गोख्रों खुद्रिसारदों आरो मोननै रायजोनि गेजेराव गासिबो सीमा लामाफोरखौ होबथादों। मिथिनो हानाय बादिब्ला अरुणाचलनि थागिबि निसि हारिनि सुबुंफोरा आसामनि खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ इनाय अनागारै सानफा एफा गुलि गावनाय आरो बायदि रोखोम साजा होनानै बुथारगासिनो दङ। बे बुथारनाय जाथायफोरनि गेजेराव थांनाय जुननि 10 खालाराव प्रकाश दले आरो 13 जुलाइआव शंकर पेगु मुंनि सानै सुबुंखौ बुथारदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो अरुणाचल प्रदेशनि सोरखारखौ गोख्रों सोंखारिदों आरो दायनिगिरिफोरखौबो साजा होनो थाखाय खावलायदों। जुदि मानियाब्ला बेनिख्रुइ बांसिन सोमावसारगोन होननानै दाबि दैखांदों मिसिं हारिनि आफादफोरा। बिटिसिनि बारग'य एमसिएलए मनमोन ब्रह्मआ गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंनायनि सायाव क'क्राझार जिल्ला एबसुआ फिनजाथाय होदों। एबसुआ हानजा सुनाय, गोजोन खौसेथि, थामोनथा आरो जौगाथायखौ नोजोर बोनानै आसाम नाङैनो मोनसे लामा हानजा सुनाय हाबाफारि बानजायदोंमोन। बे हाबाफारिखौनो लानानै बारग'य एमसिएलए मनमोन ब्रह्मआ समाजारि बिजोङाव आरजाथावै बाथ्रा बुंनायखौ लानानै दुखु मोननायखौ फोरमायदों। बेजों लोगोसे बिथांमोना फोरमायथि बावनाय बादिब्ला बिथाङा बेबादि लिरनानै होनाया बर' हारिनि थाखाय लाजिनांथाव आरो सोंखारिजाथाव। जानो हागौ बिथाङा एबसुनि थांखिखौ मोजाङै मिथिया बेखायनो बेबादि बाथ्रा बुंदों होननानै फोरमायथिदों बिथांमोना आरो बिथांनि बेबादि बुंनाय रावफ्रा जेबो बिथा गैया होननानै जों सानो होननानै क'क्राझार एबसुनि गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। आसामनि गासै मुलुगसोलोंसालियाव सा 7खौ पिसि महरै थिसनथाइ होदों रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ। 4 मार्च 1964 मायथाइयाव जोनोम मोननाय गणेश चन्द्र वारिया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै थिसनजाबाय। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनि फिजिक्स बिफानाव बिबुंगोरा आरो उननि समाव कटन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै हाबा मावनो खाबु मोननाय प्रफेसार गणेश चन्द्र वारिया खुंथाइ बिथिङाव गोबां रोंगौथि दंखायो। मख'नो गोनांदि बेबादिनो सा लखिमपुर मुलुगसोलोंसालियाव प्रफेसार बुकुल बरा, बङाइगाव मुलुगसोलोंसालियाव तारिणी चन्द्र डेका, शिबसागर मुलुगसोलोंसालियाव महादेब पाटगिरि, नगाव मुलुगसोलोंसालियाव हितेश डेका, जेबि मुलुगसोलोंसालियाव ज्योति प्रसाद शइकिया आरो गुरुचरण मुलुगसोलोंसालियाव रन्जन राय बिथांमोनखौ गोदानै भाइस चेन्सेलर महरै थिसनथाइ होदों आसाम रायजो बेंगिरिया। फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी, धोनस्रि ब्लकनि टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि आरो धोनस्रि ब्लकनि आफादगिरि रतेन्द्र दैमारी बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बे साननैसोनि गेजेराव सानै साथाम बिपिएफनि सोद्रोमाफ्रा माइनरिटि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामगोन होननानै फोसावदों। नाथाय बिथांमोना गावसोरनि राजखान्थिनि थाखाय बे खोथाखौ बुंदों आरो इभिक्सननि खोथा बुंनानै गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरखौ मोनसे गिखांहोनाय थासारि लाबोनो नाजादों। बिथांमोना बेबादि नंखाय फोसावनायखौ जों दुखु मोनदों। थांनाय 2020 मायथाइनिफ्राय इउपिपिएल सोरखारनि गाहाय थांखियानो जादों ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनाय आरो जौगानायखौ लाबोनाय। आरो बे 5 बोसोर इउपिपिएल सोरखारा सोरखार सालायनायाव जेबो रोखोमनि इभिक्सन आरो असान्ति जायाखै आरो जेब्लासिम प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा थागोन अब्लासिम इभिक्सन खालामनाय नङा होननानै दाबि दैखांदों बिथांमोना। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरां मेल खुंफुंदों। बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों फोसावनाय बादिब्ला 84,743 बिघा हायाव दखल खालामनानै थानाय नखरफोरखौ सोरखारा इभिक्सन खालामबाय आरो गुवाहाटीयाव दंफां दाननायनि बेरेखाखौ रोजा रोजा बिघा हा दखल खालामनानै हाग्रा बिफाननि हाखौ आयेन बेरेखा दखल खालामनानै थानाय हाखौ इभिक्सन खालामबाय सोरखारा। आरो बरपेटायावबो 14,800 बिघा हायाव सोलिदों इभिक्सन। चिरां जिल्लायाव 1,573 बिघा हायाव दखल खालामनायनिफ्राय उदां जादों आरो लखिमपुरनि इभिक्सनखौ लानानैबो राजखान्थि सोलिदों होननानै बिबुंथि होदों गिबि मन्थ्रिया। क'क्राझारनि देबोरगाव फाख्रिगुरि गामियाव बुथारनाय जाथाय। गावनि असे फिसाज्लायानो बिफाखौ उन्दुबाय थानाय समावनो रुवाजों दाननानै खास्रि बिस्रियै बुथारदों। बे जाथायाव बोलि जानांनाय बिफानि मुङा अनिल नार्जारी आरो दायनिगिरि फिसाज्लानि मुङा सिबिसुला नार्जारीमोन। फोरमायथिनाय बादिब्ला जाथाय जानाय समाव नखराव रावबो गैयामोन। बे समावनो बेबादि दुखुनांथाव खामानिखौ मावदों फिसाज्लाया। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे जाथायनि दायनिगिरि फिसाज्लाया उन्दै समाव ड्राग्स लायोमोन आरो उनाव एसे बेरामजों साग्लोबजानानै दंमोन होननानै फोरमायथिदों जायगानि सुबुंफोरा।
जाथाय जानाय खौरांखौ हरनायनि उनाव पुलिसनि हानजाया जाथायथिलियाव थांनानै गोथैखौ बोखांहैनायजों लोगोसे दायनिगिरि फिसाज्लाखौ थानायाव लानानै थाङो। रायजोनि लाख लाख आबादारिफोरनि पीएम किसाननि 20 नं किस्तिनि रांखौ लानानै मोनसे गेदेर फोसावनाय। 20 जुलाइनि सिगाङाव आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां फैनो हागौ। रायजोनि गोबां लाख लाख आबादारिफ्रा सोरखारि रांनि मुलाम्फा मोननो हागोन। नाथाय नोंथाङाबो आबादारिफोरनि सोरखारनिफ्राय पीएम किसाननि रां मोनोब्ला मोनसे गोरोन्थिनि थाखाय रांखौ मोनाबो जानो हागौ। 20 नं किस्तिनि रांखौ मोननो थाखाय आबादारिफ्रा KYCखौ आबुं खालामनानै ला, नङाब्ला मुलाम्फागिरिफ्रा किस्तिनिफ्राय जानगाराव थानांनो हागौ। बेनि थाखाय नोंथाङा पीएम किसाननि मावख'आरि वेबसाइटआव थांनो हागोन आरो OTPनि गेजेरजों बे बिखान्थिखौ आबुङै खालामनानै लानो हागोन। बिलासिपारानि बान्दपारायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। बान्दपारानि रेल लामा साखाथियाव सासे उन्दै खुदियाखौ दैयाव गोजावनानै थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। नाथाय बे उन्दै खुदियाया बबेनि आरो सोरबा बुथारदोंना इनायै गारनानै गालांदों बेनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।